जिउनि हान्थिनाय लामायाव मिथिगौना माखासे सुबुंफोरनि थाखाय बै सोमोन्दोफोरा भारा न'आव थानाय बायदिसो। नों जेसेबांखि साजाया मानो बेयो माब्लाबाबो गावनि आंगो जाया। बेनिखायनो गुबुनफोरनो नों बांद्राय बेसेन दाहो, नङाबा बै सुबुङानो सानसे नोंनि मिनिनायखौ खोमाना लागोन। गुबुनाव जेबो भारा गोग्लैनाय नङा। नों खुसियाव दं ना गैया, बिसोरो खालि नायगोनल' जे नों बिसोरखौ खुसियाव दोनो ना दोना। जेब्ला नों खुसियाव थागोन, नोंनि खौरां बयबो लागोन। जेब्ला नों खैफोदाव गोग्लैगोन, अब्ला नोंनिफ्राय बयबो गोजानाव खारगोन। जिउनि दावबायारि लामायाव गोबां मानसि लोगो मोनगोन। गावनि आंगोनि अनगाबो गोबां माखासे सुबुं सिनायनो हानाय नोजोर बे नोंनि सायावसो थागोन। मानोना गाननाय जोमनाय आरो गोजों मोखाङाथ' जेब्लाबो फावथिनानैसो, गुबै महरखौथ' नोंनो समाजआ